दुनियायाव बयबो सुबुंफोरानो बुङो मोजां मोनलायनायनिख्रुइ देरसिन जेबो गैया होनना। आरो आं सानोदि आंनि गोसोआव हाजासे फोथायनायखौ लाना आंनि बिरखो आंनि फिसाया सानसेब्लाबो आंनि बे नखरावहाय अननायजों लोगोसे हाजासे गोजोन खुसिखौ होफिनगोन होनना सिगांनि बायदि अनसुला बिरखांजाफिनगोन होनना। आरो आङो नोंखौ फोथायो बिरखां, नोङो सानसेब्लाबो मोजांनि लामायाव फैगोन होनना। हे आफा बोर सास्रिहर आंनो बोर सास्रिहर। उन्दुनाय समाव बिरखांखौ नायबोला जोबोद अनथावथाव नुयो, जोबोद अननो लुबैयो। नाथाय सोरांब्लानो दावराव खालामो। जेखियानो जाया बिरखो, आं नोंखौ मोजां लामायाव लांथारगोन। आङो नों हाजारखि आंखौ राया बुवा मानो नोंनि मेगनखौ आङो बेखेवथारगोन। आयै आयै मा जाखो निजिरा, मानो एसेबां गुजुबाय थाखो? जेबो जायाखै बिरखां, उन्दुदो दे नों उन्दु। मानो एसेबां गुजुबाय थाखो? दै लोङै थां। औ बिरखां, आं दै लोंहैनोसै, नों उन्दुदो दे। मा खालामबावनो आङो, मुलिबो गैला, माखौ जागोन आङो दा? बेमारा सिखांबोगासिनो दङ। बिखा साजोब्बाय। आं बेयाव थाबाय थाब्ला बिरखाङा सिरि मोनसिगोन। आं दसेयावनो थाहैनोसै आङो। सोर गुजुबाय थाखो हर गेजेराव? बिहामजो, बेमाराथ' सिखांफिनाखैथ' बेना? आइ बिहामजो, बिहामजो सना। बिहामजो आइ फिसा हिन्जाव, बिहामजो मा जाखो नोङो? मानो थै गोबाजोबखो? आइ फिसा हिन्जाव, मा जाबावनांगौ जाखो? बेमारा जाखांफिनबाय आफा। मुलि थरसेबो गैला आफा, मुलि जानो मोनासै आङो आफा। आइ बिहामजो, मा जाबावनांगौ जाखो? फैसाबो गैया आखायाव थाइसेबो। एसे हर गेजेराव मारै बेबायदि जाखो? सोर लायबावनांगौ जाखो? अबेयाव मोनगोन आङो? आयै फिसा हिन्जाव, डक्टरनाव लांसै आं आइनोखौ, डक्टरनाव। जिंगासिनो नाङा आफा, आं थाबैनो हामगोन आफा, जिंगासिनो नाङा। आयै बिहामजो, सुनि खाफाल आंनि। जिंगासिनो नाङा आइ, आं बिरखांखौ लिंहैनो, जिंगासिनो नाङा आइ, नोंखौ आं डक्टरनाव लांगासिनो दङ, डक्टरनाव। बाबा हेलिना, गाज्रि मोनाब्ला बिमानि फंसे रावखौ खोनासंगोन नामा? माबे आयै, मा बाथ्रा? गाज्रि मोननांगौनि मा बाथ्रा दं आयै बेवहाय? नोङो आंनि बिमासो आयै,
नोङो आंखौ गासैबो खोथाखौनो बुंजोबनो हायो, रायनोबो हायो, बुनोबो हायो, गासैनिबो मोन्थाय दंजोबो नोंहा। आरो जोङो बेवहाय गाज्रि मोननांगौनि मा बाथ्रा दं आयै? बुं दे आयै, मा बाथ्रा? आं खोनासंगोन। खोथाखौ खोनाबोला गोसोआव दुखु मोननाय फैयाथ'। दुखु मोनथावथाव बाथ्राबाथ' निस्सय आयै दुखु मोनखागोनखा बयबो। नाथाय मोजां बाथ्राब्लाथ' बयबो गोजोननाय मोनगोन। खोनासंनो गोहो दङब्ला खोनासंदो बिदिब्लालाय। बुं आयै, आं खोनासंगोन। नोंथ' मिथिखायो नङा होमब्ला जोंनि न'आव रावबो हौवासा गथ' गैया होननानै। नोम्फानि साख्रियाबो बोसोरब्रैल'सै, बोसोरब्रै बारबाथाय रिटायार जासिगोन। नोंनानाव जुलियाबो दाबो देराखै, उन्दैयैनो दङ, फरायनायबो जोबाखै दासिमबो। नोंनि सायाव जोंहा गोबां फोथायनाय दङमोन उन्दैनिफ्रायनो। नोङो सासे गिदिर फिसाजो जानानै हौवानि गासैबो खामानिखौ मावजोबनो हायोमोन। सानसे बिफा गैयाब्ला बिफानि खामानिफोरखौ नोंनो मावजोबोमोन। हायाबाबो गासैबो खामानिफोरखौ। मालाबानि समाव मैगं थाइगं नांगौ जानानै फैयोब्ला थांब्रबना लायनाय, आरो माब्लाबानि समावहाय गेस सिलिन्डारा जोबना होयोब्ला बेखौबो थांना लायोमोन नोङो। आरो माब्लाबा न'खरनि गासै खामानिफोरखौ हौवा बायदि मावजोबथारोमोन नोङो। बिनिखायनो आइ, जोंहा नोंनि सायाव गोबां हास्थायनाय आरो अननायजों लोगोसे फोथायनायबो दङमोन जे नोङो सानसे गिदिर गोलाव जानानै नोङो जोंखौ सानसे नायफिनगोन होनना। जोंहा रावबो फिसाला गैया, नोंनि सायावनो आसा दङमोन। नोङो जोंखौ बोरायबा बुरिब्ला खिनाय हासुनाय, लोमजानाय साजानाय आरो ओंखाम दौनाय बायदि खामानिफोराव जोंखौ नायफिनगोन होनना। नोम्फायाबो गोबां गोसो दङमोन। नाथाय आयै, आंथ' दा गुबुननि न'आव थांबाय। आं दा बेफोर खामानिखौ बोरै मावनो हागोन आयै? हायो फिसा, हायो। मानो हाया जानो? जुदि गोसो दंथारोब्ला गासैबो खामानिखौ मावजोबनो हायो। आयै, नों मा बुंनो सानदों आङो मिथिबाय। नाथाय आयै, आङो बिहाव बिखुनजोनि न'खौ गारनानै फैनो हानाय नङा। आंनि फिसायनि न'आनो आंनि न', आरो आंनि बिखुनजोआनो आंनि बिमा जाबाय दा। बेखायनो आयै, आंखौ लेंहरनो दा साननाङा। नाथाय फिसा, नोङो जोंनि फारसे एसेबो साननाय गैथारला नामा? जोंखौ सैथारला नामा? जोङो बोरायबा बुरिबा सोरजों थागोन? जोंखौ सोर नायगोन? नोंथ' बेखौ एसे सानना। आयै, नों बेफोरखौ मानो सिन्था खालामदों? जोंलाय बेसेथो गोजानाव थायो, थांब्रब फैब्रब खालामनो हायो। आरो आंनि बिनानाव जुलियाबोथ' देरबोगासिनो दङना। नाथाय फिसा, नोंनि सायावसो जोंहा गोबां आसा दङमोन। निमाहा खालाम आयै, आं बे न'आव फैफिननो हानाय नङा। आंहाबो मान सन्माननि खोथा दङ। आंनि बेवाइ आब'नि मान सन्माननि खोथा दङ। आंनि फिसाय एसेबां गिदिर साख्रि मावो, बयजोंबो सिनाय जायो। बेनिबोथ' मान सन्माननि खोथा दङना आयै। नोंबोथ' एसे बुजिनो नाजा। आरो आयै, नोंथ' बुंखायोमोन गोदोनिफ्रायनो हिन्जाव मानसिया जेब्ला हाबा जायो अब्ला हिन्जावनि न'खरा जेब्लाबो फिसायनि न'आवसो जायो होननानै। अब्ला नों दिनै आयै मानो बेफोरबायदि खोथा बुंखो? एकदम राइट आइ सना। हिन्जाव मानसिया जेब्ला हाबा जायो अब्ला हिन्जावनि न'आ जेब्लाबो फिसायनि न'आवसो जाखानांखागौ। आरो आं सानो सोरनिबा गाज्रि आखल आरो गाज्रि खोथाखौ खोनासंनानै जानला मोनला खामानियाव आगान दासुर होनना। आरो आइ फिसा हिन्जाव, जावैसोजों नोंजों जेब्लाबो गोजोन खुसियै थाबाय था। आंनि न'आव थाफैनांगौनि जेबो गोनांथि गैया। आंहा सासे फिसाजो दंबावोना, बिनि बिजामादै दङ, मोनबावनांगौ दङ बिजामादै। जोंलाय मा बोरायदों बुरैदों, जों दाबो गोरायैनो दङ। जोंखौ दा नायनांगौनि जेबो गोनांथि गैया। जोङो दा गावनि खामानिखौ मोजाङैनो मावलांजोबनो हायो। बे न'आव ना सोरबा आंनि फिसायानो जा, आंनि फिसायानो जा, आंनि खोथा खोनासंग्रा मानसि रावबो गैया। आंनि गोसोनि बिमानि अननाय आरो मोजां मोननायखौ जाय मानसिया बुजिया, बे मानसिफोरा आंनि न'आव एक सेकेन्डबो दाथासै। बिमा, नों बेफोरखौ मा बुंदों? आं जा बुंदों थिखौनो बुंदों। थांनो हासिगौ। नोङो गावनि फिसाखौनो बेफोरबायदि बुंनो लाजियासै नोङो? आं जा बुंदों आं थिखौनो बुंदों। जागोन आयै, आं बे न'निफ्राय दानो ओंखारलांनोसै। आइ सना, नों बेफोरखौ मा बुंखो? मैयासो फैदों, दिनै मानो थांनांगौ जाखो? गाबोनसो थांनो ओंखारदोंमोन ना नोंसोरो? आइ आरो आफा, नोंसोरनि खोथा आङो मालाबाबो दानफेराखै आरो आं दाबो दाननो सानाखै। नाथाय जाय न'खराव आंनि मान सन्मान गैया, बे न'खराव आंबो एक सेकेन्डबो थानो गोसो गैया। जों थांनो ओंखारलांसै आफा। थां बिहावनि न'आव बिसिबां सान्थि मोनजायो नायगोन आं। बै खुगानि रावखौ जानला मोनला नोङो बेफोरबायदि बाहायलायबाय थानो नाङा नोङो, मिथिबाय? असभ्य मानसिया जेब्लाबो असभ्य गियान जामारो।